যে হিমন্ত বিশ্ব শৰ্মা হ'ল অসমৰ আটাইতকৈ টকাবাজ 2 নম্বৰী মুখ্যমন্ত্ৰী। লুই বাজাৰ কেলেংকাৰী আছে, আপোনাৰ যে চাৰদা কেলেংকাৰী আছে, আপোনাৰ নামটো যে 1000 কোটি টকাৰ উত্তৰ কাছাৰ কেলেংকাৰীত ওলাইছিলে, আপোনাৰ নামটো যে APSC কেলেংকাৰীত ওলাইছিলে, আৰু কংগ্ৰেছৰ এজন মানুহক যে হত্যা কৰিছিলে, কি নাম, কি শৰ্মা, মানৱেন্দ্ৰ শৰ্মাৰ হত্যাৰ গোচৰত যে আপোনাৰ নাম আছে। দিলীপ শইকীয়া ডাঙৰীয়াও একৰ্ড ইমপ্লিমেণ্টেশ্যনৰ কথা জয়ন্ত বসুমতাৰী ডাঙৰীয়াৰ লগত থাকি পেলাই যাতে একেলগে কাম কৰিব পাৰে, ইয়াৰ কাৰণে আমি দিলীপ শইকীয়া ডাঙৰীয়া বা NDA প্ৰাৰ্থীক দৰং ওদালগুৰিত আমি সমৰ্থন কৰিছোঁ। আৰু ইয়াত কোনো ৰাজনৈতিক উদ্দেশ্য নাই, জাতিৰ উদ্দেশ্য, বিটিয়াৰবাসীৰ স্বাৰ্থৰ উদ্দেশ্য আছে, আৰু লগতে একৰ্ড ইমপ্লিমেণ্টেশ্যনৰ উদ্দেশ্য। নিজাকে খেলিছে, আৰু এই খেলত আমি দেখিবলৈ পাইছোঁ এতিয়া তেওঁ 4 নম্বৰতহে যিহেতু আছে, আৰু প্ৰথমটো NDA আছে, দ্বিতীয় কংগ্ৰেছটো আমি দেখিবলৈ পাইছোঁ, আন আছে। তো ইয়াৰ কাৰণে আমি কৈছোঁ যে আমি ৰাজনীতিক দল নহয়, আমি অৰাজনৈতিক ছাত্ৰ জাতীয় সংগঠন। আৰু खुलुमबाय हेलो एसपी ब्लगनि नायगिरि नोंथांमोनखौ आरो फिन खनसे लुजब चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय। मैया बड'फा UN ब्रह्म बिथांनि रुंसारि सान फालिनाय जादोंमोन। रुंसारि जानाय सानखालि बिथाङा नुजाथिफैदों। दा आसुरित मोनसे दे बिथाङा थारैनो गोसो गोथारै जोंनि बड'फाखौहाय मान होयोना होआ। दिनै बिथाङा मोनसे ओरैबायदि अकेशनाव नुजाथिफैदों, बिथाङा दिनै रुंसारि जानाय जोंनि बड'फानि मुसुखायाव बिबार बावफैदों, बिबार माला बावफैदों। बेजों लोगोसे गोबां राजखान्थियारि हान्जाफोरा दिनै बिबार बावफैदों। आहा बेवहाय बुंनो गोनां गैया, किन्तु बड'फा जोंनि गोरबोआव थायो। बिथांनि रुंसारि जानाय सानखौहाय जोङो गोसोआव फालियो, किन्तु बिथाङा दिनै मुसुखानिसाय बांसिन गावनि महरखौसो ससियेल मिडियानि गेजेरजों मोनसे रायजो राजाफोरनि सिम्पाथि लानो थाखाय खालामनाय बायदि नुदों। दा बेवहाय गोबाङानो भुल बुजिलायगोन। आं मोनसे जाथाय होननो नागिरदों। बिथाङा गोलाव सम कंग्रेसनि MLA हिसाबै, मन्त्रि हिसाबै तरुण गगৈ बिथांजों थाफानानै खामानि मावबोनाय समनिफ्राय लानानै बिथाङा जोंनि बर' हारिनि फारसे माबायदि सिन्ता खालामोमोन, बिथाङा बबे बबे हान्जाजोंहाय लिंक दंमोन, माबायदि खामानि मावबोदोंमोन। थांनाय समावसो जों नुबाय मा जोंनि बर' हारिखौ सेरखाय बेरखाय बिथांमोना एभिक्सन खालामदोंमोन गुवाहाटियावहाय। गोबाङानो नुबाय। बै समाव बिथाङा बुंदोंमोनबो जे बे हाया गासिबो बर' रायजो राजाफोरनिनो हामोन, बेवहाय जोंसो दङ होननानै। नाथाय खुगाजों बुंनानै मा एक्सन लाखो, बिथाङा मा एक्सन लाखो? दिनै बिथांनि मुङाव बेसेबां हा दङ गुवाहाटियाव नागिरलाय, बे गासिबो बर'फोरनि एभिक्सन खालामनानै लानायसो नामा सन्देह जादों। आरो बिथाङा जुदि जोंनि बर' हारिनि फारसे मोजां सिन्ता खालामनाय दंमोनब्ला दिनै बिथाङा UN बड'फानि रुंसारि जानाय सानखालि बिबार माला बावफैदों। अब्ला जोंनि बड'फा बिथांनि जि सिमां, जि हास्थायनाय, बिथांनि जि प्रिन्सिपाल, जि आइडिय'लजिखौ दिनै बिथाङा मानो पालन खालामाखै? बिथाङा दिनै जोंनि बर' रायजो राजाफोरनि खस्थ'खौ नुनानै मानो जोंनि एकर्ड इमप्लिमेन्टेसनफोरखौहाय खालामनायाव गोलाव सम लाबाय थादों? आरो बिथांजों जाय बिथांमोना सोनारनानै थादों, बिथांमोना मानो दिनै बिथांजों थोंजोङै सोंनो हायाखै? जिहेतु जोंनि BTC आवबो बिथांमोना एलायन्स गभर्नमेन्ट मोनसे सालायगासिनो दं। दरं उदालगुरिनि सेकेन्ड फेज भटिंआ जालांबाय। बेवहाय जों नुबाय मा हरावहाय केम्पेइन खालामनाय, रायजो राजाफोरखौहाय बुरखायफैनाय, आरो बायदिसिना अरुणोदयनि फर्म फिलआप खालामनाय, बिदिनो बायदिसिना आसनिफोरनि लब होनाय, आरो जुदि नोंथांमोना थोंजोङै भट होआब्ला बेखौ मोननो हानाय नङा होननानै गोबां सिगि खालामनाय जाथायबो जालांबाय। आচ্ছা, बे जालांबाय, दरं उदालगुरिनिया जोबलांबाय। किन्तु जोबोद इन्टारेस्टिं खोथाया नैबेनो, दरं उदालगुरि बियाबावहाय मानसिफोरनि जितु
आन्दाज खालामनाय सार्भे खालामनाय मिडियाफोरनि सार्भे खालामनाय मथेबा केम्पेइन स्टार्ट जानायनिफ्रायनो दरं उदालगुरियावहाय BPF पार्टीनि मुंखौनो लायाखैमोन माने कन्टेस्टआ होनदोंमोन BJPनि बिजाथि दिलीप सयखिया भार्सेस माने माबा नाममोन बेना कंग्रेसनि राजबंशी माबा नाममोन नामखौबो बावलायलांबाय आं आচ্ছা जियानो हक कंग्रेस भार्सेस BJPनि कन्टेस्ट खिन्थु फैयै जेरै समा खाथि सफैबाय केम्पेइनाबो जालांगासिनो थिग बिदिनो माइनरिटिनि माखासे दैदेनगिरिफोरा सिखांबोनानै बिथांमोना BPF दोलोखौ गोबां सापर्ट खालामनायखौ नुदों दलगाव जेरावनाखि दरं उदालगुरिनि मोनसे समष्टि दलगावआवहाय 70-80% माने माइनरिटिफोरा बावनो थायो अब्ला 7 लाख भटार्स दङ माइनरिटिनि दरं उदालगुरियाव 7 लाख भटार्सनि गेजेरावहाय दलगावनो एप्रक्सिमेटलि नोंना 4.5 बा 5 लाखनि गेजेराव भटार्सआ दङ दा बे दलगाव एरियायावहाय जेब्ला माइनरिटि सेलनि लिडार आरो बेनि ओनसोलनि MLA बिथाङाबो थोंजोङैहाय हाग्रा महिलारि सारखौहाय सापर्ट खालामनायखौ नुनो मोन्दों आरो बेवहाय गोबां रायजो राजाफोरा फैनानै सापर्ट होदों बेनि उनाव हाइलाइट जाबोबाय हाइलाइट जायै जानानै गोबां बायदिसिना जायगाफोरावहाय केम्पेइन खालामबाय आरो ओरैबायदि मोनसे ढौ फैदों जे रायजो राजाफोरा दिनैनि समाव बुंनांगोन जोङो बेलाफारसेथिं जोबोद पावारफुल गोहो दङ बेलाफारसेथिं माने वेल्थ दङ हेल्थबो दङ खिन्थु बेलाफारसेथिं माने BPFनिहाय माने बर्तमान पावारबो गैया फैसा थाखाबो गैया सरकारबो गैया अब्लाबो जे रायजो राजाफोरा ओंखारबोनानैहाय गावनि जितु भट भेलुएबल भट मोनसे बिराद बेसेन गोसा भटखौहाय सानै हयै जे भट थुदों दा बेनि फिथाइखौ जों खालि मोननो थांगासिनो दं रायजोफोर आङो थोंजोङै बेखौनो बुंदों जे जोङो दिनै जोंनि आफाद जोंनि माहारियारि आफादफोरा बुङो जाथिनि सार्थ स' जोङो थोंजोङै बिनि थाखायनो बुंनो गोनां जे जोङो दिनै जाथिनि सार्थआवनो जोङो दुर्गा बर' बिथांनो भट होदों दिनै जाय बिथांमोना जाथिनि सार्थआव होनानै दिलीप सयखिया बिथांनो भट थुदों बेखौ नोंथांमोना बिजिरलायदो आं सिगांबो बुंबाय दाबो बुंबावदों जुदि दुर्गा बर'आ बर'नि फारसे खुनु अबदानानो गैयामोनब्लाबो एटलिस्ट बिथाङा दिनै जोंनि बर'खौहाय दिल्लीयाव दरं उदालगुरिनिफ्राय जोंनि रिजनेल पार्टिजों थांनानैहाय रिप्रेजेन्ट खालामगोन दिलीप सयखिया मावगोन ना जोङो नुबाय क'क्राझाराव 10 बोसोर जाय बिथाङा जोंनि STनि सार्टिफिकेट लानानै जोंनि ट्राइबेल मानसिनि जानानै दिनै क'क्राझार बियाबनिफ्राय 10 बोसोर सलायबोबाय बिथाङा खिन्थु जोंनि हारिनि जोंनि ओनसोलनि जोंनि डेभेलपमेन्टनि खोथा फंसेबो दिल्लीयाव थांना बुङासै नाथाय बिथाङा अप'जसो खालामहैदों जे बड'लेण्डखौ जोंनो नाङा दिनै बर'फोरनि संख्याया जोंनि BTC हालामाव नैबेसेल' आरो नन बड'सफोरनि संख्याया गोबां आरो बे खुनु पର୍ଯ୍याय माने बे काउन्सिल बायदिसिना खामानिफोरा स्क्रेप माबा माबि बेबायदि दा दिलीप सयखियाया नोंथांमोना गनायनो हागोन ना दिलीप सयखियाया जे NDAनि सासे बिजाथि UPPLआ जे मदद होदों जोंनि माहारियारि आफादा जे मोनसे जोबोद खोमसि गोथौ हाखराव गाब्रबाय थोंजोङै राजखान्थियारि राव बाहायनानै आरो बेफोरबायदि सापर्ट खालामनानै थोंजोङै बिथांमोना बेखौबो साननो गोनांमोन जे जोंनि बर' रायजो राजाफोरनि गोसोआवहाय सोर दङ बिथांमोना बिजाथिथ' फसंनो हायासै आरो कमप्रमाइस नालाय बिजाथि फसंनो हायासै एटलिस्ट NDAनि एलायन्सआव थानायनि सार्थआव बिथांमोना केम्पेइन खिनिखौ ओरैनो साजों खालामनानै होनानै जेरै जोङो नुयो गुबुनफोरा खालामो साजों थाफ्लानानैहाय सिङै बेलेग खालामो नाथाय जोंनिया सायावबो बेनो सिङावबो बेनो बिथांमोना दिनै बिनि थाखायनो जोङो गोलैसोनाय रायजोफोर बिनि थाखायनो जोङो गोलैसोनाय जोंनिया गाव गावजोंसो माने सुथुरा गोबांसिन आरो गुबुनजों बाहाय दाउसा मावरिया जानानै थाखायो बेबो सैथोखा दा बेवहाय जोङो नायल' जाल'
गिबि खेबनि थाखाय सासे बिजाथि जोंनि रिजनेल पार्टिया दैखांनो थाखाय गोहोखिनिखौ मोनदों जितु रायजो राजाफ्रानो मस्ट वेलकाम खालामदों रायजो राजाफ्रानो सापर्ट होदों बेनि थाखायसो दिनै बिपिएफ दोलोआ दरं उदालगुरियावहाय हाइलाइट जादों दिनै लिडारफोरनि खुगाफोराव सों बा बै दिलीप सयकिया बिथांनि खुगानिफ्रायनो सों बिथाङा गोनो गोथो जानानै बुंनो हानाय लिस्टआवनो फैया होननानै खिन्थु बिथाङा सिङै गिखुमानाय दङ बेखौथ' रोखा नुगासिनो दङ आरो रायजो राजाफोरनि जितु चेन्ज जाबोनाय खिन्थु जोंनि बर' रायजो राजाफोरखौसो होनदों जोंनि बर' रायजो राजाफोरा गोबां चेन्ज जादों नैबे दरं उदालगुरियावहाय आरो गोबां रायजो राजाफ्रानो दिनैनि समावहाय नांगोलाव भटखौ थुनायखौ जोङो नुनो मोनदों दस्रा जायगानिखौ एग्जाम्पल होनायनि सिगां जोंनि एरियायावनो जोंनि ओनसोलावनो गोबाङानो नांगोलाव भटखौ थुदों खिन्थु गुबुना एसे खम थुदों दे स' बे सेन्टिमेन्टखौ लानानै जोङो क'क्राझाराव बे सेन्टिमेन्टखौ लानानै क'क्राझाराव बेखौ दिन्थिनांगौ बिथांमोना सायावल'सो जोंजों खिन्थु नाथाय सिं बयबो गुबुनजोंसो खारनो लामाखौ नागिरबाय थायो स' नै बे जिनिसखौनो जोंनि बिपिएफ हान्जाया गोलाव सम हमथाबोनो हादोंमोन खिन्थु दुरबलथाया बहा फैखो होनबा जोंनि गेजेरावहाय गावस्रालायनाय जाबाय दा पार्टि मोननै रिजनेल पार्टि जाफैबाय इउपिपिएल बिपिएफ बेनो बेयाव बास्लायदों बेनो बेयाव बास्लायनानै दिनै पार्टिखौ मोननै दाना लाबाय स' बिदि दा भुला सोरनि रायजो राजा नोंथांमोना बेखौ बिजिरदो दिनै सारा स्टेटआव दिनै सारा भारताव दिनै मदि हटाओ देश बचाओनि नारा सोलिगासिनो दङ दिनै स्टेटनिखौ खोथा बुङोबा दिनै हेमन्तखौ भागाओ हेमन्तखौ जेलाव दैथायगोन हेमन्तआ मोनसे समाव ओरैबायदि होननानै जोंनि आसामनि सिएम बिथांखौ बुंगासिनो दं आरो बिथांखौ जेलाव सोनांगौना सोना होननानैबो दिनै मोनसे रायजो राजाफोरनि गोसोआवहाय मा साननाय दङ बेखौ नोंथांमोना नैबे क्लिप्सआव नायलांदो আপোনালোকে এটা বস্তু মনত ৰাখিব যে হিমন্ত বিশ্ব শৰ্মা হ'ল অসমৰ আটাইতকৈ টকাবাজ 2 নম্বৰী মুখ্যমন্ত্ৰী মইতো কাকো মাৰি এনে কেছ ল'ব নাই মই অসমৰ কাৰণে আন্দোলন কৰিছো মোৰ ওপৰত কেছ দিছা হিমন্ত বিশ্ব মোক গ্ৰেপ্তাৰ কৰিম বুলি ক'লে মই এনেকৈ দেখুৱাই দিওঁ কিন্তু মই তেওঁ উল্টি ধৰিলো মই বোলো মোৰতো এনাই কেছ আছে বুলি চবে জানে কিন্তু আপোনাৰ যে লুই বাজাৰ কেলেংকাৰী আছে আপোনাৰ যে সাৰদা কেলেংকাৰী আছে আপোনাৰ নামটো যে 1000 কোটি টকাৰ উত্তৰ কাছাৰ কেলেংকাৰীত ওলাইছিলে আপোনাৰ নামটো যে এপিএসসি কেলেংকাৰীত ওলাইছিলে আৰু কংগ্ৰেছৰ এজন মানুহক যে হত্যা কৰিছিলে কি নাম কি শৰ্মা মানৱেন্দ্ৰ শৰ্মাৰ হত্যাৰ গোচৰত যে আপোনাৰ নাম আছে আৰু আমাৰ ঘৰ মই য'ত থাকো চানমাৰী এজন ইঞ্জিনিয়াৰ দাসৰ ঘৰত আপুনি আলফাৰ নামত পইচা তুলিবলৈ যাওঁতে আপোনাক যে পুলিচে ধৰিছিলে আৰু পুলিচে ধৰি কাপোৰ খুলি যে ৰাম পিটন দিছিলে ৰাম পিটন দিয়াৰ পাছতে লকআপৰ পাছতে 3 মাহ জেলত ৰাখিছিলে আপোনাৰ সেইবিলাক মনত আছে নে আপুনিতো মিনিষ্টাৰ হৈহে কেছবিলাক লুকুৱাই ৰাখিছে এতিয়া আমাৰ চৰকাৰ আহিব আপোনাৰ সব কেছ খুলিম আৰু আপোনাক গোটেই জীৱন জেলত হিমন্তক জেলত দিব লাগিব নে নাই जि समाव बिजेपि हान्जा बिबारखौहाय दिनै एसेब्लाबो दिनै रायजो राजाफोरा बोखारनानै जुजिगासिनो दङ गोबां दल पार्टिफोराहाय लोगो नांथाबनानै दिनै मोनसे जायेन्ट पावारफुल पार्टिनि हेंथायै दिनै खामानि मावगासिनो दङ दिनै बिथांमोना 400+ होननानै बुंदोंमोन फार्स्ट केम्पेइन खालामजेननायाव इसबार 400 पार होनना बुंदोंमोन खिन्थु बिथांमोननि जितु दा सारा नों नेशनेल मिडियाफ्राव नाय बांसिनानो गुदि मिडिया होननानै बुङो आरो बेफोराव नायबा नोंथांमोना मोनथिनाय नङा आरो माखासे मोजां इउटिउबार्सफोर दङ आरो निउज एंकारफोर दङ बिथांमोननि प्राइभेट इउटिउब चेनेल्सफोर दङ बेयावबो थांनानै नोंथांमोना नायहैबा माखासे डिटेल्सफोरखौ नुनो मोनगोन बबे रायजोआव माबायदि जागासिनो दं पान्जाब आरो हारियानायाव नायथां नोंथांमोना पोस्टर लगाए जा रहे हैं कि इस गांव में बीजेपी वालों को आना सख्त मना है अगर कोई आता है तो अपने जान माल और अपने वाहन की रक्षा खुद करें तो जैसे गवर्नमेंट ने किसानों को रोका था दिल्ली जाने से अब किसानों ने भी अपने गांव में बीजेपी को बैन किया जा रहा है मजाक नहीं सच में हरियाणा और पंजाब के अलग अलग गाँव में ये पोस्टर लगाए जा रहे हैं कि इस गाँव में बीजेपी वालों को आना सख्त मना है बैनर लिरनानै दोनदों बिथांमोना जे बीजेपीआ
जोंनि स्टेटआव हाबनो मोना केम्पेइनखौनो खालामनो मोना होननानै एकदम बेनार होना दोनदों बेन खालामनो थांगासिनो दं बिजेपि दोलोखौ नाथाय जोंनिया दासो मालाया जाखांनानै खिखांनानै खारजोब्बाय दा जोंनिया दासो आग्लाय फिग्लाय खालायखौसो माने बुथुमनो नागिरनाय बायदि माने एनडिए होननानै जोंनि दैदेनगिरिफ्रा बिथांमोनाबो गावसोरनि माबा मोनसेखौहाय सिखोमानो थाखायसो बेबायदि एनडिए नांथाबबाय थादों नामा दिनै नुदों दाय गैयाबो दाय गोनां इडि सिबिआइ इनकाम टेक्स बायदिसिना रेड होनानै बिथांमोनखौ जेलाव सोहरो उइदाउट एभिडेन्स बिथांमोनखौ लाना थाङो आरो बेलाफारसेथिं जुदि बारग'नो नाजायोब्ला नोंथांमोना थोंजोङै बिबाराव जुदि जगदान जायोब्लानो बा बिबारखौ आजावोब्लानो नोंथांमोना इडि सिबिआइ इनकाम टेक्स बायदिसिना कारापसन केस बायदिसिना केसनिफ्राय नोंथांमोना बारग'नो हागोन स' बेबायदिनो जोंनि एमसिएलएफोरबो माखासे दङ एग्जाम्पल होनो हायो जाय बिजेपिआव हाबनानै दङ नोंथांमोना नागिरदों मुंखौ सोर हाबदों बिथांमोननि मा चार्जेस दङ मानि जाहोनाव बिथांमोना हाबदों आरो रिसेन्टलि जोंहा हब मन्थ्रि सासे माबायदिमोन बेखौबो नोंथांमोना बिजिरना नायदो आं दिनै मुंफोरखौ लाथ'ला आरो मोनथिखानाय बाथ्रा बेनिखायनो क'क्राझाराव 4th लिस्टआव थागोन होननानै जोंहा माहारियारि आफादनि आफादगिरि बिथाङा बुंदों दिपेन बर' सारा बुंदों जे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि सार्थआवनो जाथिनि सार्थआवनो दिनै जयन्त बसुमतारीखौ सापर्ट खालामनांगौ एनडिएनि बिजाथिखौ सापर्ट खालामनांगौ होननानै बिथाङा बुंदों नाथाय बे जोबोद मोनसे लेट जाबाय बिथांनि जे खावलायनाय मानो होनना बुङोबा गोबाव समनिफ्राय बेले बेजे जानानै इलेक्सन बिसायख'थि खाथिब्लासो बिथांमोना माबा मोनसे नङा माबा मोनसे एजेन्डा लानानै फैखायो बेखौ रायजो राजाफ्रा जोंनि समाव मिथियै गैला आरो बिनिखायनो जयन्त बसुमतारीखौ भट होनाय बा खाम्फा बरगयारिखौ भट होनायाव मा डिफारेन्सेस दं सानैबो बर'निनो बिजाथि दा बेवहाय माहारियारि आफाद हिसाबै बिथांमोना निउट्रेल जानानैसो थानांगौमोन जे जोङो आफाद हिसाबै जेराव मोजां नुदों बेखौनो रायजो राजाफ्रा सायख'नांगौ होननानै नाथाय बिथांमोना दिनै खौसेथिखौ लाबोनो नागारनानै बिथांमोना दिनै हारि आरो हारिनि गेजेरावसो आरो बोखावलायनायखौ लाबोबावलायबाय दिनै बिथांमोना बोरैहाय मिथिगो जे बिटिसि हालामनि सारा रायजो राजाफोरनि गोसोआवहाय एनडिएखौ सापर्ट खालामग्रा दङ बा दंजोबो बा एनडिएखौनो मोजां मोनो बा बिबारखौ मोजां मोनो जाय बिबारा दिनै जोंनि बिटिसिआवहाय मोनसे समाव खुनुरुखुम सासेल' एमसिएलए देरहानो हादोंमोन थांनाय काउन्सिलाव बेनि सिगां फैयै दिनै जोंनि गेजेराव पार्टि मोननै जानायनि उनाव बिथांमोना 9 जन एमसिएलए देरहानो हाबाय दा आरो एमपि इलेक्सनावबो बिथांमोना बाहागो लानो नागिरदों बेनो स्पष्ट खालामो जे फैबाय थानाय काउन्सिलाव एनडिए जिथु एलायन्स दङ जोंनि काउन्सिलनि इउपिपिएल आरो बिजेपिनि जिथु एलायन्स बे थाहैबावगोन नामा बिथांमोना डिसिसनखौनो लाखाबाय बिथांमोना अलरेडि पलिसि बानायजोबखाबाय जायनि जाहोनाव जों दिनै नुदों ग्लोब माने मन्थ्रि साफा मन्थ्रि रनजित डेकानिफ्राय लानानै दिलीप सयखिया बिथाङाबो हाबबाय आरो बिदिनो थांनाय समाव जों नुदोंमोन गोबां दैदेनगिरिफोर भबेश कलिता बिजेपि भवन मोनसे खुलिफैदों क'क्राझारावहाय बेसेबांबा गिदिर बेफोरखौ बबेनिफ्राय गोहो मोनखो बिथांमोना आरो आदिबासिफोरनि थाखाय सासे रुपज्योति कर्मी बिथांखौबो दिनै जोंनि क'क्राझार समस्तियावहाय सानब्रै सानबासो जाबायनो बिथाङा थाफैनो केम्पेइन खालामगासिनो दं सिएम बिथाङा खुद गावनो निजेनो दिनै केम्पेइन खालामफैगासिनो दं अब्ला सोरखौ गिदों साइड फारसेथिं गासिबो दोलोफ्रा ज' जानानै दङ साइड फारसेथिं हाग्रामा हारसिं गसंनानै दङ अब्ला दिनै सोरनि फारसे बिथांमोना गिनाय बुंदोंमोन जोंहा मानगोनां मन्थ्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा जोंनिया देरहाखानाय बे इलेक्सना जास्ट ओरैनो मोनसे नियमखिनिखौ पालन खालामनाय होननानै बुंदोंमोन देरहाखानाय डिक्लेयार खालामखानाय बिजाथि सायख'खानाय अलरेडि जाखानाय एनडिएआनो देरहाखानाय बायदिसिना खोथा दा जेन हक रायजो राजा नोंथांमोना गाव गावनि बेसेन गोसा भटखौहाय गावनि गोसो मथे बिजाथिया जोंनिनो सानैबो दा बबे साबसिन सोर साबसिन मावगोन बिटिसिखौ सोर हमथाना लाखिनो हागोन बेखौ नोंथांमोना दिनैनि समाव डिसाइड खालामनो गोनां चइसआ नोंथांमोननि दरं उदालगुरियावहाय जुजिबाय बेनि फिथाइखौ जोङो मोनगोन आरो बिटिसिनिफ्राय बेसेबां पार्सेन्टेज भट मोनगोन बेनो जोंनि काउन्सिलनि थाखाय जथेस्थ' जागोन होननानै आङो दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायबाय स'
काउन्सिल इलेक्शना स्पष्ट गावस्रालायनाय जाखागोन एनडिए थाखानाय नंला बेवहाय मानोना बिसोरो आलादा आलादा बयबो कन्टेस्ट खालामजोबगोन बे दा जिखिनि खोथा बुङो अरुणोदयनि फर्म राननाय बायदिसिना स्किम्सफोर फोसावनाय बेफोरो बर्थमान सोलिखाया गासिबो बे ओरैनो नोंथांमोनखौहाय लब देखायनाय माने ओरै थोरै खालामाबा भट थुआब्ला मोननाय नङा नोंनि भट थुनायखौलाय सोर मोनथिनो दिनै बिदिनोथ' हिरा सरनिया बिथाङा 10 बोसोर स्रोदै केम्पेइन खालामालासिनो मालाय सिरि सिरि खुनु मिडियायाव ओंखाराजासेनो बिथाङा स्रोदै देरलांदों एबारबो मा थिग बिथांनि जितु बिनिता डेकाखौ फसंदों गावनि जायगायावहाय गोबां केम्पेइन खालामगासिनो दं स्रोदै खालामगासिनो दङ बिथांमोना एटलिस्ट 2.5 लाख 3 लाख भटखौ सोखावखागोन आरो बिदिनो जन दास होननाय सासे दङ बेबो दा बेवहाय मोनसे मोजाङा जादों बेनो जे जन दास होननाय आरो बिनिता डेका बिथांमोना बर' बा जिएसपि दोलोनिफ्राय बिजाथि सानै बिथांमोना नन बर' भटार्सफोरखौहाय खावसे बोखावनो हागोन आरो बिदिनो जोंनि गेजेराव दा खावनै जायोब्लाबो दा बर' भटआ जोंनि बबेहाय बांसिन गोलैगोन आरो माइनरिटि भटआ सोरखौहाय गोबांसिन सापर्ट खालामगोन नैबेयावसो सोनारगोन दा जोङो ओरैनो प्रेडिक्ट खालामनो हाया जे भट लिस्टआव थागोन माबा थागोन होननानै थांनाय जोङो प्रिभियास रिजाल्टखौ नायोबाथ' बेवहाय प्रमिला रानी बायदेवआ जोबोद मोजां मोनसे कन्टेस्ट होदोंमोन नब सरनिया बिथांखौहाय 37,000 भट मार्जिनावसो जेनदोंमोन खिन्थु बेवहायबो जुदि इउपिपिएल पार्टिनि जोंहा उर्खाव गोरा ब्रह्म बिथांमोना बुजिनानै दलद थाथ'नायमोनब्ला दिल्लीयाव दिनै जोंनि सासे एमपि थागौना थायामोन रायजो जांथांमोन सब भुला सोर मावखो सा ससेयाव फैनानै गेजेराव फैनानै सोर बोखावनो नाजाबाय थाखो जोंनि बर' रायजो राजाफोरनि भटखौहाय दा थिग बिदिनो दिनै बिटिसिखौ बासायनायनि स्वार्थआव जोङो नैबे दोलो मोनसेखौ जोङो सापर्ट खालामनो गोनांथार जाय बिथाङा दिनैनि समाव हारसिं गसंनानै दिनै जुजिगासिनो दङ बेसो जोंनि थाखाय मोनसे सैथो आरो मोनसे राहा गोनां लामा दिन्थिनानै होगोन स' रायजो नोंथांमोननि सायावसै आरो गोबां बुंनो सानाखै आं दिनैनि भिडिअखौ नैबेसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों